खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव सानथामनि ट्रेनिं केम्प दिनै बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव चिरांनि बेंटलाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों काराटे ट्रेनिं केम्प लानाय जादों। बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मनेस्वर खाख्लारिया बुङो दि बे फोरोंथायाव 4 बोसोर बैसोनि हौवासा हिन्जावसा बयबो बाहागो लानो हागोन। आथिखालाव मार्शियेल आर्ट्सजोंबो गोबां सुबिदा दं लोगोसे देहायारि मुलाम्फाबो दं होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। काजलगावनिफ्राय रिलुस बसुमतारिनि खौरां। दिनैनि दिनाव तारमाने दाख्लैसो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे जोङो बाजेट सेसनाव मोनसे खोथाखौ फोसावदों बा डिसिसन लादों बेखौ जोङो नुनो मोनदों जायनोखि स्टेट आरो नेशनेल आरो इन्टारनेशनेल देरहानो हायो बिसोरनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ अलरेडि साख्रि डिक्लेयार खालामबाय आरो अलरेडि जोङो माखासे मानसि प्लेयारफोरनो साख्रि होनायखौ जोङो नुनो मोनबाय। दासिमाव बेहाय रेड बेल्टसिम थानो थाखाय तारमाने जोंहा काराटे होनबा जोंहा व्हाइट बेल्टनिफ्राय ब्लेक बेल्टसिम कर्स थायो बेनिफ्राय ब्लेक बेल्टनिफ्रायबो आरो बे 10 दानसिम जोंहा मोनसे कर्स थायो। फार्स्ट दान सेकेन्ड दान थार्ड दान फोर्थ दान बिदि 10 दानसिम थायो। दा जोङो व्हाइट बेल्टनिफ्राय व्हाइट बेल्ट येलो बेल्ट ग्रीन बेल्ट अरेन्ज बेल्ट बायदिसिना बिदि ब्लेक बेल्टसिम बिदि कर्स थायो आरो मिनिमाम 5 इयार्स नांगौ ब्लेक बेल्ट मोननो थाखाय। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।